नै जोंना स्कुला गुरुदेब स्कुला लोगोफोर जों फरायग्राया उन्दैयाव बेनो होननानै गयफ्राबो एसे आंनि फंबाय थायो आरो फाइनालि सफैबाय जाय ब्रें दं माथो जोंना मोसौआ लावथि ब्रिज लोगोफोर लावथि वेलकाम बेक माय इउटुब चेनेल थम खनसेल फिरसे बरायना थाबाय जुदिनि भिडिअ जाहैबाय दिनै जों गामियाव थांगोन आरोना जोंनि जोनोमगिरि गामि बाबानिबो जोनोमगिरि गामि आरोना ओमफ्राय जोङो रानिपुराव थांगासिनो आरोना आसलि गामियाव फार्स्टआवनो जों नुडल्स जानानै लाखाबाय आरोना ओंखाम उखैनायखाय ओमफ्राय नै थांगासिनो आरोना रानिपुर गामियाव सोर सोरखौ दिन्थिनाय जायो नोंथांमोना नायलांदो आरोना माखासेखौ दिन्थिनो हाजोबासो जानो हागौ ओमफ्राय उनाव जों थांफिनगोन बाहाय दिन्थिजोबनोसै आरोना ओमफ्राय माखासेनाव हाबनाय जाजोबासो बेखौबो उनाव हाबनोसै सानदों जोङो थिनालि मोनबाय मा लाबोखोलाय मा लाबोखो नै जोंना स्कुला गुरुदेब स्कुला लोगोफोर जों फरायग्राया उन्दैयाव मोनबाय होमबा नै जोंना गामिया गामि सिङाव हाबफैबाय नै जोंना न'आ लोगोफोर बाबाना दा ओरै थायो सफैबाय फाइनालि जोंना न'आ फाइनालि गामि सफैबाय लोगोफोर बाबानि न'आव जोंनि गामि जों उन्दैयाव थाबोनाय आबैजों बाहायनो थायोमोन जोंहा जोंनि बाबानि न'आ बेनो आरोना नै फाइनालि सफैबाय गोसोखौ बिराद मोजां मोनदों नै जोंना दुगैग्राया जोंना गय बागान itu hemar agar lama nih naring jumbram nih kacang naring jumbra जोंना मादैया फाइनालि सफैबाय जोंना देरथारबाय बुब्लिया नै न'आ जाजोबाखै नै बेहायनो उन्दुयोमोन आं आगोलाव बेहाय ओंखाम जायोमोन हाय बुब्लि उन्दैयाव लोगो मोनदोंमोन देरबाय आजाखौथ' उन्दैसो नुखादोंमोन आं देरबाय फैद' लाजिबाय लांफैद' मेथाइया दायो आयंमोननाव थांसै आरोना गरमथारहाय एबाराव आयंमोननाव फैबाय बाबानि बिदा जों बाक्सा बरमायाव थांनायनि बाबा नै आयंनि न' बियो आयंनि न' जों बाहायबो थादोंमोन आगोलाव लोगोफोर नै माबा नारें हानगासिनो नै दादा थेख्लिया माबा हानगासिनो आरोना मा जायब्रें जाखोरा नै आयंआ आय हिन्जावआ जायब्रेंसो हाब बेसेबां मोनखोलाय नारेंआ आयौ नै आयंआ जायब्रें ब्रें दं माथो
아이스나 배서. ơi 하시마 비숑 하는 봐 스톱. Asiba? Sestropi. 뭐 트로파이 지금 나봐 하밥 샴샴 문제는 뭐지? xoay tiếng mới biết là bà thơ y lanh xì chưa tha rồi này bị hal đôi bự hal đôi bự mà xì nình hal đi 밤도. pam lu bơ 오니 밤도아. bơ rồi thà hoa 오니 살아이도. con nhà rồi thua thua khăn thắt lấy bảo à thằng bây giờ chân là súng pram spa bơ rồi thấy vậy bơ grip spa sang vậy bơ spa nó là bài 이랄래? mày xem mà thế khai lập spa đong sao gương một lần nữa rồi 레그먼. 이래네 카일라 블레블레블레. 이래네. 이래. khản chiang nơi khai lò बेनो लोगोफोर जोंना अरिजिनेल गामि नायदो लोगोफोर आंनि जन्म जायगाया बेनो लोगोफोर नायदो बेनो होननानै गयफ्राबो एसे आंनि फंबाय थायो आरो बेनो लोगोफोर गयाबो नै बारा गैया गोदोनि दिननि संख्रि बानलु हावल' जानायखौ बावनानै थाङाखै आं गोदोनि संख्रि बानलु जानायखौ बावनानै थाङाखै आङो नोंनाव गैयाबा आंनाव गैयाबा नों गोदोनि संख्रि बानलु हावल' जानायखौ बावनानै थाङाखै आं नै सफैलायबाय आंनि आंगो जन्मगिरि गामियाव नोंनि जानायखौ आंनि जानायखौ नोंनि जानाय रानलायनायखौ आङो बावाखैमोन रानलायना जानायखौ आं बावाखैमोन नै सफैलायबाय आंनि जन्मगिरि गामिया Cùi ra đấy rồi nói quá ai quá cùi ra khúc ca si ở chào bạn đã spend được hả ai ơi đây đi làm đi ra nơi ở đây nịp sala discount gì leo này ăn khờ gà xin ada kopra Này, anh đưa xin bagan dakli thấy nè. Này vì nó xin nó đại thằng gà xin nhà anh không bảo nữa. Không mình đi là đó à? Đây là anh rồi. Damn, mình cá cơ. Thằng chị rằng anh cái này bảo cái này đâu. Ôi, liu ta thằng cả cả clip ra mà rồi. Anh ạ. Jwngni dinga गोसोआव खामखाङो रोहो रोहो ai muốn thằng xe nữa trai ông hạt xin nó thay cái nữa này nó ai ông mất nạt ai ông gì là ai ông dùng hạt xin nó gì này em ạ đây là ai ông ạ
시내야 시내라. 스네이바이. Sai thả bay thằng ra bị hai chú xí ra. Lên, cái mày ăn nó em đi nó. लागाव सानदियानै दैखर खावनो थांबाय आबा दैखर खावनो नागिरदों लोगोफोर दे खोदो मालाय गामियाव फैनानै दैखर दै खावथारलायबाय नै मालाय बेहा आंबो खावगोन दे खनसे सोर सोर फैदोंथाय Ăn sạch sẽ. Ai đâu bự vậy lên. Ai ấy sao cho bụng nó sạch. Mình sửa Jwngni phải cho mỏ. Sao nào phải? Anh ấy mà. Anh ấy muốn xem này. Để. Sao nào phải? Cha mà ra buồn như thế này. Anh này má sao bây giờ mà không mà hắn nào đấy. Chân chân này nó khui được. 에 바지 dong, 아영만 dong. 제라고 잘랑하고 저런 똑한 허들 뭐. 똑한 한 이점이고 너. 무슨 말이야? 꼴쩍한 남들만. 때는 빨간이 고깔은 안 해. 깐난 통나 소나고 때는 저기 뭐가 뭔데 때는 때는 죽어 그저 풀이 덮은 어떡한 허정만 때는 너무 그나야 그나다 전 보면은 그치만 꼴ത്തോ던 서리거든 걸쳐 보기거든 내라보면 때는 정도가 한거 Kêu nói để gặp nó. 때는 나 신의 소사람 맞아라 그 카파람 마부 맞아 안나 정말 안 되는 후에 손아프 안 되는 후에 Gặp nữa nè, để ai gặp nè. Ai không gặp nè, ai không? 네. 카풀라미 지잖아. 거의 원래 맛 큰. 네, 아버. 근데 하버라고 그 샤브. 하버 투자라는 샤브. 안버 샤브고 한 칸이. 샤브고 안버 그 시간. 정납 샤프라. 아야 샤하는 카트. 안돼 그래. 샤프라 카르제보 샤네죠. 소장 샤프는 손아픈
जेबो नङा सानदोंमोन दिनै आं मोजां मोनदों नोंखौ फिसाफोरनि गोसोखौ माबाखौ नुनानै मोजां मोनबाय आरो नोंनि मोजां गाज्रि सोंनायखौबो मोजां मोनदां गोरलै जोनोमनिफ्राय नुनाय उन्दैनिफ्राय बिसि गोजोनथाव बिसि गोजोनथाव बिसि गोजोनथाव हरबो खांखुना बिसि स्र' फैनायखौ नुनानै जों बेसेबां गोजोनदों जों बेसेबां गोजोनदों जोंसो मिथिगौ फाया खारनांगौ होननानै जा लानानै खारफायखायोमोन एखे फिसा सानायखौनो गोरौनोमोन बे फिसायानो गोरौनोमोन जेरावखि थाङा लांफानां खारखायोमोन मिथिबाय बेसेबां अन्थाव बाथाव फिसौ बिसोरो दे होमबा ओंखाम जाहैथ'नोसै दे बांद्राय दुखु लानो नाङा दे ओंखाम जानोसै आरोना मादै संनाय दिनैसो बिराद गोबावसो ओंखाम जागोनसै दे उनाव मादै सङो बिराद गोबावसै बेयाव जायोमोन आरो बाजैखौ खेबनाखैलै आंहा नै बाजैया जोंना रानगासिनो माला फैफिनगोन दे आजा बर'बा फैफिनगोन दे आजा दे फैफिनगोन दे आब'नो खनथाखलै लांफासै आं ना फैफिनगोन र' फैफिनगोन बाय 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 आबै बाय आयंमोन बाय आयं बोसोराव खनसेल' सोरथाय सिनायासै आंबो सिनायासै फैल' बिमा फानालबो जोंना माइया अबेमोनलाय आयंमोनना बैथिंमोनना आयंमोनना अबेमोन नैबेना जोंना माइया बेनो जोंना बै बोरमा लाइन ना हनै बोरमा लाइन ना बेनो जोंनो बोरमा लाइन बे नामा माबाया बुहुद बागाना ओइ बुहुद बागानखौ सैथाराला आं बेखौ सैथारा आङो बे बुहुद बागानखौ ओमफ्राय नोंसिना ओमफ्राय बेखौ मा खालामनो सानखो नोङो नै बालाया बेबोर जाखो बारासो जाबाय माइयानो ओमफ्राय बेखौ मानो खोखांना दोनखो नोंलाय ओरैबायदि जादों बैयाव सुइस गेट थाबायना सुइस गेट थाना दुजोब्बाय ओमफ्राय सुइस गेटआ बुहुद बागान जोंना बुहुद बागाना जोंना सान्थि बाजारा बैहायनो आरोना जों दाबो बाबावनो ना बायनानै बायोमोन आङो दाबो बाजानोसै बाजारा शान्ति बाजार ला दं नै हनै बाजैयाव नै गोलाव खानाय खारो मा होनो नालेंखर ओंख्रि जाबाय थानानै जौबाय माथो आंनि बाबावसोहाय मा बुस्थु लानो नागिरदों सायानो दाना मार खालामबावो ओंखाम आयं पुलिसमोननाव साखाम जोंहानि आयंनाव मैया लोगो मोननाया फैया लाफैनो सफैबाय नै हिन्जावा I'm police. माबा माबि जाग्रा लाबोगोन नांलालै आंनाव जेबो दासो ओंखाम जानानै फैदों नोंसिनाव फैबाय नामा होननानै फैलायबाय खरा मा खरा फै मानो होनांगौ मोनफां हमना नोंसोरो
Ya. Kulengan adalah jus kau. बेखौ लाबोदों सिरायो बाबाया Moजां moजां sosma fुनानै नुखाबाय मेगनखौ बुनाय थांसै आरोना ओमफ्राय वा दैया बिदि थानो लैजा साइजनि वाव फट' लानांगौमोनलै फट' लानो साइजथार लावथि ब्रिज लोगोफोर लावथि जाबाय औवानि दालांनो औवानि दालां ओमफ्राय जोङो आनै माइदिमोनाव थांदों आरोना मोनाबायबो थेवबाबो एसे हाबलांसै होननानै लोगोफोर बिसिनाव जों मोसौ दोनदों आरोना जों बायना हरहोनाय ओमफ्राय आनै माइदिमोना नायो आरोना नै आनै माइदिया बेनो नै ओमफ्राय जों मोसौखौ नायथावथाव होननानै मोनाबा फैबाय आरोना ओमफ्राय मालाबा सानाव फैफिनसै होननानै मोनाद्रायबायबो ओंखायनो थाब थांफिनबाय आरोना जोङो मोसौखौ नायनानै ओमफ्राय बाहायबो खाथियावनो जोंनि आब' मोनलांनाय दं आरोना दहाय जों आयं जायब्रें दिन्थिनाया आयं हिन्जाव ओमफ्राय नारें हानबाय थानाया आयं हौवाया बिनि फिसाजोबाव आरोना ओमफ्राय बाहायबो उनाव हाबलांसै होननानै थांफिनबाय आरोना क'क्राझार स' बाय बाय गाइस